Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनियाव मोजां दङ। जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर। आङो साराव माइरं लांफैदों आरोना, बेखौ लानानै फैलायदों। दिनै आङो थिंख्लि फिथा जानो नागिरदों आरोना। थिंख्लिथ' जानाय नंला बियो। आङो एबारनि फिथाखौ थिंख्लियाव बानाया, माने कुकारजों बानायनायगोन आरोना फार्स्ट टाइम। माने थिंख्लियावसो बोसोरफ्रोमबो जोंहा थिंख्लि फिथाखौ थिंख्लियावसो बानायनानै जायो नालाय। ओमफ्राय एबारहाय आङो थिंख्लियाव बानाया सानदों। माने बेलेगफोरनि भिडिअ नुदों आङो कुकारावनो बानायनो हायो सहसैनो। ओंखायनो आङो दिनै सेस्था खालामनो नागिरदों आरोना, बानायफेराखैबाबो। मिक्साराव होना लानोसै आं लोगोफोर। आङो भिडिअखौ दहाय फुंनिफ्रायनो लानाय जायासै आरोना लोगोफोर। मानो होनबा फुङाव बेस्थ' जाबाय, दिनै बिस्थिबार बाराय। ओमफ्राय फुं टाइमाव जोंमा फहर होनाय मानायजोंनो आङो फिथाखौ बानायनो मोनासै आरोना। ओंखायनो दासो बेलासियाव जाखां आरिखां गथ'खौ टिउसनाव दोनहैखांबाय सासे उन्दैखौ। ओमफ्राय दा बानायनो आखायाव लाबाय आरोना लोगोफोरनि। लोगोफोर नायदो, माबा माइरंखौ मिक्साराव होना लाजोब्बाय आङो, नै गुन्दै खालामना लाखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय बेखौ आङो दै एसे नानानै नैबे सान्द्रि गिदिरजों सालिफिनसै आरोना लोगोफोर। नै संग्राय सान्द्रि दहायनो सुनानै फोरानना दोनखादों, जाखाबाय रेडि। ओमफ्राय नैखौ लोगोफोर नायलाय, मैयासो लायदों आरोना आङो दिनैनि फिथा बानायगोननि थाखायनो बेफोरखौ। माने बेजों आङो सिगाङाव बानायफेरनाय जायाखै नालाय, दा गोदान लाजोबनांबाय आरोना लोगोफोर। नैबायदि साखिनिजोंनो बानायनाय नुयो आरोना बेजों। ओमफ्राय बेखौ लाबोदों आं गंसे। ओमफ्राय नैजों बेबायदिजोंबो बानायो मानसिफ्रा, बिदिजोंबो बानायनाय नुदों आङो। जायखिजाया बेजोंबो बानायनायगोन आरोना आङो दिनै। ट्राइ खालामनायनोसै मोननैजोंबो। बानायफेराखै नालाय आङो। कुकाराव दैखौ माबाना लाग्रोनोसै। बेसे बुरजा होनांगोनथाय, जासिगोनबो खोमा। नैसिनसो होबाय लोगोफोर, नैसिनसो। बे दुंबाय थाथोंसै, बेखौ नाना लाग्रोनोसै। ओमफ्राय आं बेखौबो दै होनानै नानायखौबो बांद्राय आइडिया मोनालै, बेसे दै होयोथाय। बिबैयासो नाबाय थायो जोंना। बिबैनाव सोंहरनानैसो लागायनांसिगोन। बेयाव लखबना लाग्रोनोसै संग्रायाव। ओइ नै, नैयाव बेसे बुरजा दै सारनांगौ फैलाय। बुरजायानो जाथारदों अना। माइरंआनो 1.5 केजिसो जागोन खोमा। नादो। नङा, दैया बेसे होनांगौ? होआखैनो बियो। ओमफ्राय बांद्राय होनो हानाय नङा खोमा ना? ओहो। बे माबानायावनो मिक्सार खालामनायावनोसै, बे माबा गिसि हांना माइरंआनो। उनानो नै लाद्रा लाद्रा ओमफ्राय एसेल' होनानै माबानांसिगोन। बांद्राय गिसिबा जाया नामा? बांद्राय नङा, बांद्राय गिसिबा बै माबाजों सानद्रिजों गिदिर गिदिर ओंखारो। बिदि दै होनानै सानद्रिजों नाफिननायखौ आङो नाथाराखै आरोना लोगोफोर। बिबैया बानायनानै नाना होबाय थायो नालाय। जासिगोनबो नामासै? जासिगोन लोगोफोर एबारबा। नायदो, लाद्रा लाद्रा गिसि माबाबाय। सालिना लानोसै। बोसोराव खनसेल' जानाय जायो नालाय, आरो आङो बे दै लागायनाय प्रसेसखौ मावनाय जाया, बिबैयासो मावनाय जायो। सौनायाव सौवो, सालिनाय मानाय। दै लागायनायखौ आन्दाज मोनामोन आरोना आङो, माबायदि लागायनांगौ। माबासिगोन, आन्दाज मोनसिगोन माबायदि जाबाय नै। सिं सागुलायबायदां। जिरायनो नाजागोन ना नाजायासै? नाजायो, जानोसै। थिंख्लि फिथा, थिंख्लि फिथाखौ जानाय नंला लोगोफोर आंनिया। थिंख्लियाव बानायला नालाय। थिंख्लियाव बानायनाय फिथाखायसो थिंख्लि फिथा होनोमोन खोमा। ओमफ्राय लावदुम फिथाबो होनो आरोना, लावदुम। ओमफ्राय दाथ' लावदुम थिंख्लि फिथा जानाय नंला, कुकार फिथासो जासिगोन आंनिया लोगोफोर। कुकाराव बानायनाय नालाय कुकार फिथा। मबाइलाव नुबाय थाखायो आरोना आं मानसिफोरखौ साखिनिजों बानायनाय कुकाराव, ओमफ्राय बे कफि कापाव बानायनाय। ओमफ्राय आङो बानायफेरथाराखै आरोना लोगोफोर। दिनैसो फार्स्ट टाइम आङो बेयाव बानायनो नाजादों।
माबायदि जायो आंजों नोंथांमोननोबो शेयार खालामसै आरोना लोगोफोर आङो नामफोरखौ गोसोआव गैला आङो सोरखौबा अनेक नुबाय आरोना आङो बेबायदि बानायनानै हगारनायखौ ओमफ्राय सासे सिस्टारनिखौ गोसोआव दङ लिनिस लाइफ आं बिनिखौ नायबाय थायो नालाय बेबो बिस्राबो फुं फुङाव सानफ्रामबो बिदि कुकाराव बानायनानै जायो आरोना फिथा लावदुमखौ ओमफ्राय बेनिखौ नुबाय थायो ओंखायनो आङो दिनै आंबो बानायनो लाबाय आरोना लोगोफोर लिनिस लाइफ सिस्टारनिफ्राय सोलोंनानै बानायनो लाबाय आरोना जोब्बाय सालिनाय प्रसेसा नायदो गामलायाव दोनफिनसै आङो जमानो दैया माबा जाबाय आरोना नै आंना बेखौ बख'बानो जासिगोन ओमफ्राय नै अना रेडि ओमफ्राय नै साखिनिखौबो मोजां सुनानै लाबोबाय आङो ओमफ्राय ओरै सिबिङा नै लोगोफोर नै मोनसे होना लाबाय आङो सिबिंखौ थोरोब मोननै होबाय आरोना ओमफ्राय बेयाव होना होनोसै आङो आयौ फार्स्ट टाइमलै लोगोफोर आव जाबाय खोबना होनोसै आं प्लेटजोंनो लोगोफोर नै र' बेसे गोबावजों मोनगोनथाय मा जाखो उरायलांथोंसैल' लोगोफोर बहायना होबाय आङो फार्स्ट टाइम दे लोगोफोर मारै जायो आंनि फिथाया हा मोनगोनथाय माबा आंखौ आयौ मा आवाज जाखो बेसे टाइम नांगोन र' नायनो आं हा हगैया थांखि बानायदों हे मानो सिदा जाला र' दसे थाबावथोंसै र' जासिगोन खोमा दै आवलियाखै नानिबा बानायथो साखिनायाव जासिगोन खोमालै दसेनो मोनोना जाबाय दे नै बोखानाय थाखिनिया लखबनोसै र' मोनबायलै टुप टुप होनबायनायखौ नुवाखै नोङो नै बिदि होनबा मोनो मोनबायब्रा बियो सिबिं बुरजा होनायखायसो माबादों सिबिङा थाखो मोननै होदोंना लोगोफोरनो जानायलाय मोनदोंना मोनाखै र' ए जाबायसो दानाबा गाहरनांगौनो फार्स्टनिखौ रे बिमा मा जाखो दे है जाला जेबो नंला सिनि होदों फाग्लाया सिनि होदों र' मोननो नांबावगौमोन मोनाखै आं मोनखादोंना मोनाखै मोननो नांबावगौमोन लोगोफोर ना माबायानो दैयानो खम जादों नामाब्रा सिनिबो गैया सिनिया खम जादों सिनियानो गैया सिनि 5 चामच होदोंमोन आं र' खनसे बानायबावो दे एकदम दखानियाथ' एसेल' होथारोना सिबिंखौ बानायखौ माबा दावैखाय आइजो बिदिसो मोनो मावफेरा होननायखाय दैयाबो जेबो आइडिया गैथारालै दैखौ जाबाय दैया जायाखैदां सिजानिबा र' सोना होनोसै आं माथो दैखौ एसे नांगौ बायदि मोनबाय आं गिबावलायो आंहा बेखौनो कुकाराव बानायफेराखैबा उरायनानै थांथोंसै सेस औ एसे खमायब्रा माखौ गेसखौ फाग्ला जानाय नङालै फिथिबा माबा दैया गोदौबाय खोमा उगारबा नायनोसै र' दै बाराबाबो जाया लासै हो माबाखौ ना दैया बांद्रायदों नामासै होगा या नहीं होगा हमारा फिथा लोगोफोर नै बांद्राय मोजां मोनाखै आरोना मा प्रब्लेम जाखोथाय अरा फिसा खालामबाय एसे गोबाव होनो र' लोगोफोर ओरैनोथ' दैफाव जि थाब जायो बे माबाया
दांनायलाय बेखौ नों दांनायबा मिथिगोन ना दै खम जादों ना मा नांगौ दै नांबावगौ हो दै नांबावगौ गथ' मोजां जागौमोन दै नायनो खेनसे जायाखै खोमा ना नायदो लोगोफोर अनखौनो मोजां दै होनानै नाफिनबाय सालिफिनसै आरोना लोगोफोर बे दै नानायानो मोजां जायाखै आंनिया ओंखायनो फिथाया माने एसे मोना जादों आरोना लोगोफोर दै होफिननानै माबाबाय आङो बिदिखौ नाफेरिखाय आन्दाजखौनो मोनासै बिबैयाबो दहाय थाल मोनासै लागायहोना होफिनबाय नै सालिफिनसै लोगोफोर खनसे नुबानो मालाय मावनायफोरखौ खनसे नुबानो रोंसिगोन हासिगोन सानो नाथाय गाव मावबासो मिथियो आरोना जाया बेसे सालिना लाग्रोनोसै लोगोफोर नै माइरं माबा अनखौ दै लागायनानै सालिनानै लाफिनबावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैयावबो सिनि एसे खम मोनदों नालाय सिनि एसे होना लाफिनबाय ओमफ्राय बानायफिनसै आरोना लोगोफोर एबार जानांसिगोन आरोना लोगोफोर गला बियो एबार जायाबा लोगोफोर नायदो होफिनबाय आङो एबारनिया मादि जायो नायनोसै अरखौबो बांद्राय गिदिर होआसै आं नै खोबना होनोसै आं बेजोंनो आयु जाला आंनि खामानिया र' माबाया गिदिरद्राय जादों खोमा ओरैनोथ' दैहुफ्राव बानायनाया माथो दसेनो जाथारो दसे थाना माबानोसै आङो खोबाबाबो जालायगोन खोमालै माथो थुब होनबाय दे लखबनायसै लोगोफोर एबार गोमोन जा गोथां जानो नाङा मावजि जाफ्लानो नाङा होनांसिगोनलै आंनि फिथाखौ क्या हो गया सिथाबनासो थाबावबाय नै लोगोफोर नायदो एबार र' दांनायथारनोसै एबार माबादि जाखो जानायनानै मावबासो मिथिगोन ना लोगोफोर माबादि जादों मोन्दों मोनाखै मोनबाय लोगोफोर एबारनिया मोनबाय आरोना लोगोफोर बरिया मोनबाय एबारनिया गोथां जायासै सिबिङा जा बरा होदोंना ओंखायनो माबादों गुगादों बरिया मोनबाय लोगोफोर एबार बानायलांबाय थानोसै आङो जासिगोन आरोना एबार नैबे नानायानो जायाखैमोन आंना दहाय बांद्राय रुफुखाय बोरैबा गोथां अन बायदि जा गोथाव जाखाबाय जानो एबारसो जादों आंना बांद्राय गोदैबा जानो बायो गथ'फ्रा जाबाय नैबे सिनि लागायदेरनाया नैबे ओइथिंजायनिखौ लागायाखै आं बे बांद्राय खागोन ओरैबाबो बिबैखौ बानायनो थिनबाय लोगोफोर आङो माबा फिसालाखौ स्कुल टिउसन गसिगोन फिसालाया थांग्रोनोसै आं लायग्रोनोसै लाना फैग्रोनोसै गाइखेरबो लाबोफानांगौ आरोना लोगोफोर थांबाय थानोसै होनबा मोनासो जालायबाय आरोना लोगोफोर टिउसननिफ्राय लाना फिसालाखौ लानानै फैखांनानै एसे बानायफैबावबाय आङो बेनि सिगां बिबैया एसे बानायबाय ओमफ्राय नैबे कापावबो बानायनायबाय आरोना लोगोफोर आङो नैबेयाव बेखौबो लाबोदों नालाय आङो बे कापखौबो बेयावबो बानायनाय नुयो नालाय ओमफ्राय नैबेयावबो बानायबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना बेयावबो बिराद मोजां जादों ओमफ्राय नैयाव मोनसे बानायगासिनो आङो नायदो लोगोफोर मोनबाय आरोना नैबेबो बिराद मोजां मोनबाय बख'नोसै आङो आदा गरम बरिया जाबाय आरोना दिनै बानायथ'ला नै आथाया नै इसिमान दंबाय बेखौ गाबोन फुङाव बानायनानै जानोसै आरोना लोगोफोर गुदुंबासो जानो मोजां थिंख्लि फिथाया ओमफ्राय नायदो लोगोफोर बेखौ दा साजों जानो बानायबाय आरोना नै बेखौ मोनब्रै बानायबाय आङो बरिया नुखादों नै बिराद मोजां मोनबाय आरोना लोगोफोर गोथावबो जाबाय जानो दिनै फार्स्ट टाइम गेसाव बानायनानै जाबाय थिगानो मोजाङानो बानायनो हायो आरोना लोगोफोर गेसाव कुकारावबो राइस केक हो गया फैदो बाच्चा पार्टी आङो सामसजों माबानानै नायनो आरोना लोगोफोर बेखौ नै बरिया मोजां मोनखादों आखाइ फारसेजों जायो बेबो नै मबाइलखौ नायदो लोगोफोर र' सामसजों जानायनानै नायनोसै आङो बरिया नै लोगोफोर थाखो होदोंमोन आङो सिबिंखौ ओइ थालानिखौ मोनहाबावासै खनब्रै होदों आङो बिदि थाखो नै बरिया मोजां जादों
होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनोसै बाय